गावनि बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो नाजागोन आरो आंना बेनो मटिभ आंनि हारिनि थाखाय आं जेसेबां हायो बेसेबां मावलांनो नाजागोन फार्स्ट अफ अल आङो बे रौतानि अल बड' स्टुडेन्टस इउनियन आबसुखौ थेंक इउ होनो नागिरगोन बेनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरखौ जे आंखौ दिनै बेवहाय लिंनानै बरायदों बेबायदि फेलिसिटेट खालामदों आङो एन्ड जेसेबां रायजो राजा दंमोन बेवहाय बिसोरखौबो थेंक इउ जे आंखौ दिनै बरायदों ओमफ्राय आङो बयनिसिमबो मागोनि हामलायनाय जासिहरबाय मागोनि बेनो आरो बेनि गेजेरजों आरोबाव जों जोबथा सोंथि नोंथाङा दिनैनि बे जोंनि खौरांनि गेजेरजोंनो नोंथांनि गुबै खामानि आरो बे गुबै खामानिखौ माबोरै मावलांगोन नोंथांनि गुबै थांखिया माबे एपिसि जयेन जानायनि आंना बेनो मेन मटिभा कि जे खामानिफ्रा कारापसन फ्रि जानांगौ जों माने मिथिजोबखायो लाइक बयबो रायजो राजाफ्रा मिथिजोबखायो डिसि अफिसाव थां बा सार्कोल अफिसावनो थां नोंना ओरै होनगोन खामानिया एसे लेट जागोन मानो लेट जागोन बेलेग खामानि दं माबा दं बेबायदि खिन्थु इथिं मिथिखायोना मानसिफ्रा आं होनलायलायनाङा मा जायो स' आं बेखौ मोजां मोना स' आंनि मेन मटिभा जाबाय कारापसन फ्रि खामानि खालामनाय ट्रेन्सपारेन्ट जानांगौ ओमफ्राय आंना बेनो थांखिया कि जे मा बुङो बे आंनि जे खामानि मोनगोन आं बेखौ मोजाङै खालामलांनायनि ओमफ्राय बेबायदि नङा कि जे सोरबा एसे माने लिडार गिदिर मानसि बा माबा बेबायदि बिसिनि खामानि दं मा दं बेबायदि नङा आंना बेनो जेरै फैदों खामानि सिरियेलि बेबायदि मावलांगोन ओमफ्राय ट्रेन्सपारेन्ट खामानि मावलांगोन बेनो आरो आंना मेइन मटिभा कारापसन फ्रि खामानि मावलांनाय ओमफ्राय आगोलाव एक्सुवेलि आं बेखौनो होननो थाङो आगोलाव मा जायोमोन मिथिखायोना आगोलाव बे जबखौ मोननो थाखाय बोरै कारापसन जादोंमोन खुला खुलि बे माबायाव लाइक 2017 16 17 हमजानाय बेफोर मा जायो जबखौ लायो बोरै लादोंथ' मिथिखायो बोरै मोनदों जब स' बिसोर मा खालामहैयो थांनानै जेब्ला गाव माबायाव जिरायहैनोसै अफिसाव जिरायहैनोसै बिसोर ओरैबायदि जानोसै जोंनिफ्रायथ' फैसा लादों बिसोर जों बेबायदि फैसा लानाय माबा साख्रि मोनदों जोंबोथ' लानांगोन बेबायदि जायो थ' बेखायनो आगोलाव बेबायदिनो माने कारापसन जाबोगासिनो दं स' बेनो आरो कि जे आंना बेबायदि जानाङा कारापसन फ्रि कारापसन फ्रि एन्ड न' माने इनफ्लुयेन्सआव सोरनिबा इनफ्लुयेन्सआव फैनानै खामानि मावनाय बेखौ आं मोजां मोना आरो बेखौनो आङो नायगोन कि जे जेसेबां हायो मोजाङै खामानि मावलांनो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो गावनि बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो नाजागोन आरो आंना बेनो मटिभ आंनि हारिनि थाखाय आं जेसेबां हायो बेसेबां मावलांनो नाजागोन बेनो आरो